आबादारि। दिनैनि हरखौ आंनि मेगनाव दोननि, निजोमथिखौबो गोरबोजों साजायनि आरो उन्दुना थानि मोनसे मुखुब साननि सं दानना। माखासे खुस्रा सिमां लेर लेर मेगनाव लाना आं गाबफोनो दैज्लाङाव, आंनि थाखाय नङाब्लाबो नोंनि थाखाय गांसे गस्ला, हावाइ सेन्देल, थाव, फोथा आरो नंथाराब्लाबो जारौनि थाखाय सावगारि आबुं गांसे लेखा। दैज्लाङा दा आंनि सिमांखौ मोजाङै मिथिगौ, बेखायनोसो बियो आंखौबो नोंखौबो आरो जोंबादि गोबांखौनो मोजाङै सिनायो। आं दा मोथो मोथो मोनसे खोथा सानखुमादों। माब्लाबा आं अख्राङाव थांफ्लांब्ला अखाफोरनो आंनि, नोंनि आरो जोंबादि गासैनिबो बाथ्रा बुंगोन। जोंनि सिमांनि बाथ्रा, जोंनि आबाद फोथारनि बाथ्रा। हायोब्ला आंनि सिमांखौ साजायना गारबोगोन, नोंनि मेगनाव साजायनाय बायदि। मोनसे मुखुब साननि सं दाननो हानायनि, हरखौ मेगनाव दोनना उन्दुलांनो हानायनि। दा नोंबा मा बुङो जारौमा?